बेक्तिगत जीवनाव आंहा दा लुबैनाय जेबो गैला। जेसेबां गोजौआव थांनो हायोमोन आं थांनो नागिरदोंमोन आङो बेनिफ्राय जौसिनाव थांबाय आङो। गभर्नर हिसाबै आङो जिउआव गभर्नर जागोन बेखौ सानाखैमोन आङो। आंहा मोनसे माने जिबनाव मस्त' गिदिर भुल खालामनाया जाबाय जे गभर्नर जाखांनानै 2014 आव आं सानबाय ठीक आसे आंहा पलिटिक्सआव एक्सपिरियेन्स जायाखै दाबो, पलिटिक्सनि एक्सपिरियेन्सखौ लानोसै आं सानबाय आङो। इलेक्सन बारायबाय आङो एमपिनि थाखाय। आंनि बिसिया बारे बारे बुंदों आंखौ, why are you going to contest election? You are going to be absolutely distressed. It's a wrong decision. बुंबाय थाबाय आंखौ don't do it, don't do it, don't do this one. आंनि बिसिखौ मानियाखिसै आङो, रावखौ माने कन्टेस्ट खालामनाय आङो। जिबनाव ओरैबायदि अभिज्ञता मोनसे बियो आंनि एखेबारे खुब मोनसे दुखु मोननाय लाजिनांथावथाव अभिज्ञता बियो जे कुनु दिन जीवनाव रावनिफ्राय जेबो बियाखै आङो, 1 ताका रावनिफ्राय जेबो लायाखै आङो। 10-15 हाजार मानसिनो आंनि 40 बोसोर जेला IPS आव दंमोन साख्रि होबाय आङो। बर'नो बांसिन, हारसा दस्रा जातिबो होजोबबाय आङो। हयथ' मास्ट बी अबाउट 15-20,000 पेरामिलिटारि बोसोराव दै बे BLT नि मानसिफोर जेला माबायो सारेन्डार खालामो। CRP, BSF, ITBP, CISF आव साख्रि होनाया आंसो। बे समाव आं DG BSF मोन बे समाव। ओमफ्राय बे बर'फ्राबो माने आसरित धरननि माने बर'फ्रा मोनसे ग्रुप 100 जना बेसेबा BLT नि बिसोरखौ ट्रेनिंआव फाथायहरबाय चुराचान्दपुराव। एफाबां गलमान नङा बे समाव। ट्रेनिं टु पुलिसनि ट्रेनिं एसे फिट जानांगौ, एसे बोलोगोरा जानांगौ। फोरोङो बिसोरखौ। आंबो एसे IPS अफिसार हिसाबै जोंबो खालामदों बिदिखौ। एक्सारसाइज खालामनांगौ, ड्रिल खालामनांगौ। 100 जना बेसेबा खुदियाफ्रा खारबोबाय ट्रेनिंखौ माबा लाबानो सरासनस्रा थांनाय न'आव खारबोनो थाबैबाय। ओमफ्राय बिसोरखौ चन्दन आरो हाग्रामा मोना मन्थ्रि बिसोरखौ खिथाहरबाय आङो, दै नोंसिनि मानसिफ्रा मा जाखो खारबोबाय, अपमान असनमान बे होननानै फाथायहरफिनबाय बिसोर हमै हमै बे खारनाय मानसिफोरखौ। खायफा थांथारसै, बे खस्थ' खालामनो हायो फैथारो। जे साख्रि मोनबाय मोजां बेखौ। दा बे नै आंनि बे इलेक्सन कन्टेस्ट खालामनाया बे समाव जे आं थांनानै बियो मग भट दिबा माने बेखौनो लाजिबाय आङो। कुनु दिन जीबनाव रावनिफ्रायबो जेबो बियाखै आङो। कुनु दिन जीबनाव आंनि सिगाङाव रावबो आंखौ आंनि सिगाङाव फैनानै बुंनो हायाखै जे सार नोंनो थाखा नांगौ नामा जों घुस होनोसै होननानै। 2 हाजार जे होनो नागिरोमोन जोनानै हरनो नागिरदों बिसोर जोखारनानै। केवल बहायल' नङा, इभेन इन केरेला when I was IG, DIG केरेला वजिरामोन जेरावखि साख्रि मावोमोन आङो। कुनु दिन कुनु मानसिनिफ्राय थाइसेबो थाखा लायाखै आङो। फ्रि आं जेसेबां साख्रि होनो हादों बा जे सुबिदा होदों फ्रि। किन्तु नैबे इलेक्सनाव बियै नांबाय आङो। आरो बिसोर मा बियो उल्था आंनिफ्राय थाखा बियो खोनाबाय। कुनु इलेक्सन गैला आजिखालि थाखा सारा। एखेबारे कुनु इलेक्सन गैया। केवल 2-3 स्टेटआव जेराव भटार्सफ्रानोखि खुब हजाग लाइक केरेला। केरेलायाव कुनु केन्डिडेटआ थाखा बिनो हाया। जै थाखा बिगोन इमिडिएटलि मिडियायाव प्रसार जागोन बियो। किन्तु जेराव दङ बे थाखा बिनाया जि अपमान मोनबाय आङो। हाब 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 बे मानसिखौ आं जुदि साख्रि दंब्ला बेखौ जोखारनानै हरगौमोन आङो। ओंखायनो समाय समाय आङो जेला मिटिं फिसा फिसा मिटिं खालामहैयोमोन आङो। गिदिर मिटिंथ' खालामनो हाया, आंहा थाखा गैया। बारे बारे बुंदों आङो, ओइ আপুনি যদি মোক ভোট নিদিয়ে মোৰ একো আপত্তি নাই, কিন্তু টকা মই নিদিওঁ। মোৰ টকাও নাই, থাকিলেও মই নিদিওঁ। बर'खौ बुंदों आङो। थाखा दाबि आंनाव
दस्रानाव बि नोंसोर होआब्ला होआ नाङा नोंसोर भटखौ नाङा माने असम्भब गाज्रि अभिज्ञता मोनदों आङो बेखौ जोङो आरो बे दिननिफ्राय सानबाय आङो आंनो पलिटिक्सखौ नाङा पलिटिक्स आंनि थाखाय नङा माने लाजिथावथाव मोनसे एक्सपिरियेन्स बेखौ खालामनाङामोन बे मोनसे आंना रिग्रेट जिबनाव मोनसे रिग्रेट दंना बेनि बाहेरा रिग्रेट गैया खुब खस्थ' खालामनानै फैबाय आङो जिबनाव जे बिदोंमोन बेनो बांसिन मोनबाय आङो जेबो नाङा आंनो आरो रिग्रेटआ अनुतापआ बेनो बै इलेक्सनाव मानो कन्टेस्ट खालामखाङो लासिं सिंनो मस्थ'नो मानसिनाव भट बिनाय मागिहैनाय आरो बिसोर सानो ओइ थाखा फैबाय जोंनाव होननानै आरो मोनसे मस्थ' दुखु खोथाया बर' सेंग्राफ्रानो आंखौ थगायसिनदों जे मानसिखौ साख्रि होदों आङो बिसोरबो फैनानै माने थाखा लांफैदों आंनो सार जों ओरैबायदि मावनोसै ओरैबायदि मोनसै बिसास खालामना हरबाय आङो एसे जे माबाखौ खालामनांगौ बे पस्टार टस्टारखौ लगायनांगौ लगाया ओरैनो क'क्राझारनिफ्राय 12जन 15जन सेंग्राफोर स्टुडेन्टफोर फैनानै मोनाबिलियाव फैयो सानफ्रोमबो थाखा बिलाङो उनाव जेला आं एनकुयारि खालामो आं मिथिबाय आंनिफ्राय जि थाखा लांबाय बे बदमासफ्रा मा खालामो हटेलनि रुम लानानै जौ बायनानै दाउ बेदर लाबोनानै लोंनानै बेलासियाव लोंनानै बहाय थायो केम्पेइनावहाय थांदोंमोनलाय बिदिसो आं सानदों माब्रै बिदि जाखो बर' सेंग्राफोरनि माबालाय कान्दफ्रालाय होननानै मानो बेखौ संस्कारखौ मारै खालामबावनो इट इज करापसन नङा होमबा जे थाखा होनानै भट बायनाया घुस नङा होमबा बियो इट इज ए घुस बेनिफ्राय आराम्भ जायो जोंनि करापसना गतिके प्रथम बन्द खालामनांगौबा जोङो बे लेभेलावनो बन्द खालामनांगौ सोर रायजोफोर बेनो जे गोबाव जोरबाय आङो 80 बोसोर ओंखायनो आजिखालि एसे खमबो खालामबाय आङो बाहेरायाव थांनाया खिन्थु जेरावनाखि माबा बिदि मोजां माबा मोनो आङो इनभाइटेसन मोनो बेवहाय आंहा खुनु प्रब्लेम गैया हेल्थनि प्रब्लेम गैया हेल्थ लाकिलि भाग्य मोजां हेल्थ हिसाबै खुब दाबो मोजाङैनो दं आङो आंहा दा प्रब्लेम गैया दाबो